गिबियावनो नोंथांमोनखौ महिलारि वाइड एंगल चेनेलाव बरायबाय लोगोसे गोदान ब्लग भिडिअआव नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों UFO खौ बेवहाय रिप्रेजेंट खालामदों लोगोसे बियो चिरां डिस्ट्रिक्टनि अमृत बसुमतारी बिथांमोननि नाजानायाव नोंथांमोना आर्टिफिशियेल UFO खौ नुदों। नोंथांमोना कोई मिल गया फिल्माव नुनो मोन्दोंमोन एलियंस फैनाया ऋतिक रोशननि बेवहाय नोंथांमोना बे UFO खौ नुदोंमोन। थारैनो बेवहाय जाय इउनिक डिजाइनजों बे UFO खौ खालामदों थारैनो नैबे समाव जानो हागौ UFO नि बे स्पेसआव लेन्डिं जानाय बायदि नुदों। सो एक्साइटेड लोगोसे बिथांमोना बेनि जोहै गोबां मेसेजखौ होनो नागिरदों। जों जा एलियन्सखौ फोथायो एलियन्सखौ नुनानै बेनि गासै नुथायखौ बेयाव दिन्थिदों। नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं बेबायदि गोदान गोदान इउनिक डिजाइनफोरखौ बे ब्रैथि खेबनि दैजिं फेस्टआव देखायनाय जादों। लोगोसे बिथांमोना मोनसे मेसेजखौ होनो नाजादों जे बेयो थारैनो आर्टिफिशियेल डिजाइनजों खालामनाय। स' बेयो रियेल UFO नङा, बेयो मोनसे जास्ट सेल्फि जन बा फट' जननि थाखाय बेखौ खालामनाय जादों। लोगोसे बेयो बालाबारियाव आइ दैमानि सेरफाङाव लोगोसे हाग्रामा ब्रिजनि साखाथियाव खालामनानै दोनदों। लोगोसे बेनि जा आर्टिस्ट बिथांमोना चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय बिलं खालामो। लोगोसे अमृत बिथांनि नाजानायाव बे UFOआ नुजाथिदों। स' बेवहाय गोबां मेसेज थाखोमानानै दङ। स' नोंथांमोना बे जायगासिम नायफै लोगोसे सानब्रैनि उनाव ब्रैथि खेबनि दैजिं फेस्टिभेला जोबनानै थांसिगोन। स' डन्ट बि मिस, बेनिखायनो नोंथांमोनखौ थाबैनो बे जायगाफोरखौ नायदिंफैनो खावलायनाय जाबाय। नैबे समाव बेलासे सम जाबाय, सान हाबनोसै। लोगोसे बे जायगाखिनिखौ ओरैबायदि नांदों जे बेयो थारैनो लैथोमानि फाराव, मानो होनबा बेयाव बालाजों बुंफबनाय। लोगोसे नोंथांमोना नुनो मोनबाय बे आर्टिफिशियेल UFO खौ बेवहाय गोबां मेसेजआ थाखोमानानै दङ। स' नोंथांमोना मिस खालामनो नाङा। लोगोसे जा बिथांमोना गावबा गावनि टेलेन्टजों बेबायदि UFO खौ खालामना दिन्थिदों थारैनो बियो स' एक्साइटमेन्ट। लोगोसे नोंथांमोना गोबां फेसबुक पेजफोराव बिनि फट'खौ अलरेडि नुनो मोनखाबाय, मानो होनब्ला बियो इउनिक आरो लोगोसे बियो फट' जन सेल्फि जन। स' जा बिथांमोना दासिम बे UFO खौ नायफैयाखै बेखौ नायफै। लोगोसे बिथांमोना गोबां खस्थ'नि गेजेरजों नैबे 12 साननि थाखाय बेबायदि आर्टिफिशियेल डिजाइनखौ दिन्थिदों। स' नैबे ब्लगाव नोंथांमोननो दिन्थिबाय UFO खौ, लोगोसे बियो जोबोर इउनिक डिजाइन। स' बे ब्लगनि थाखाय नैबे UFO नि स्पेसियेल। स' नेक्स्ट ब्लगाव नोंथांमोनखौ लोगो मोननायनि आसाथिजों दिनैनि बे UFO नि सायाव लानाय ब्लग भिडिअखौ बेखिनियाव फोजोबबाय। गोजोन्थों। जै बर' हारिनि जै।